थांनाय चिदाव सालबारि सिपाही जिला हांखरनि बिश्रामगंज देवान हाथिनि खुरसालपारानि तंनाय बबिता देवबर्मा मुङै अमर बिसि चिबानि खरसा तिप्राजुग रंफ्रे जापुनाति खादुवा फुनगु प्रेस मिट खालायका आईएमपीसी मथा कक साना थांतनि आईएमपीसी सालथां हांखरनि जीएस लिगि तिप्रासा साका बरम गोनां बिप्लब कुमार देवनि थानि जास्टिस सानमुं तिसाका अमाहाय जाया सामुं खालायनि रगनाय केरं रायदातुइ कटक सरै बोथारनि उंथोन हुनै ते नेशनल मीडिया रगना अमाहाय कक कासनानि बागै सानमुं तिसाबानि लगे लगे सालब्रै सालबानि बिसिंग रमफ्रे नाय रगन रमै कटक सरै बोथारि आहिनके जबा कतर खालायनि हुनै साकलायखा हामबाय जों आरो इमिडिएट माको थुमलाय मंगाय हाय जों आरो आईएमपीसी मथानि आदं ओंगै आरो माको थुमका जे सिपाही जला डिस्ट्रिक्ट बिश्रामगंज डन बस्को देवान बाजार खुसालपारानि बोरै बबिता देवबर्मा जे 15 बोसोरनि बोरै ब गैंरेप खालायजाखा जे को 16 तारिखनि हरनि 8 बाजिफोर बन रमित लांथांगा 17 तारिखनि फुङायै आबोरैनो जों मानखा सरि 17 तारिखनिया 18 तारिखनि फुङायै जों मानखा ओंगाय जों चिनि बरम गोनां बिप्लब देव न जों किसा जास्टिस सानो जों जास्टिस रुनानै इंथुं बिप्लब देव चिनि बिप्लब देव नि थानि अपन अकगन माखा जारो जों चिनि अरवत तो नायदि रेपिंग खायनि बरक तो हेबि गोबां मां तंखा अंगे बंनो तो जों रमै फारसि सेरना नांगौ जे अबहाय जाया खायनै सामु खायनै दखनता अंगे आबनो बिप्लब देव नोंसनो जास्टिस रुनानै इंथुइ नोंबो खरांति सादि बिप्लब देव अंगाय बिप्लब देव न तै कैसा आं कक माखा जानाय जे नरक चिनि बागैबो नेशनल मीडिया रुदि चिनि जे कुनु चाया जरा फाइमा जरा रको चिनि बागै नेशनल मीडिया रग्रनानै इंथुं ओंगे नादि बिप्लब देव न अंगथाय कैसा कक मा कजारो जे अबहाय जुदि चनो इमिडिएट 4-5 दिन बिसिङाव बंनो रमै फारसि रियांगे जों चिनि बोरै बोसारगनो सारा त्रिपुरानि बोरै बोसारगनो जों कजार होनाय जत्त बोरै रगनो आनि नगनि हिंदी ताउता कैसा नगनि बरफ फोनांथुं आ बोरै रग जत्तनो लामा नंखरनाय सागरि कैसा करै खटों तंसा करै खे नंखरनानि राजि इंनाय बोरै रग फियाबा आ फुरुन रग वाल तो तामु जबाब्रनाय ओंगायते कैसा मोदीजीनि बो किसा ककमा कजार हरो नोंबो नायदि चिनि त्रिपुराव बबहाय जों सातुजाक तंखा मोदीजी नोंबो फायै नायफायदि चिनि बागै जे रेप खायने रगनो रेप खायने नगनि बर रगनो जास्टिस रुदि रेप खायजनि बरनो जास्टिस रुदि फियाबा अरव चिनि अरव तामसनाय प्रशासन तंनाय रगबो जाते क्योंनि याति रां खक्साना याति के सामुखादि नंनि जे मान्थलि सैलारि फायो आमबायनो नरगो फुचुनानि इंदि तिनि जों गुबुननि जागा रगो ताइबो खोनावो जे केबा अबहाय के नाव रखने खोनावो जाते अबहाय इंयावै तो ताबुक सरि अबहाय इंयावै जोनो जास्टिस सेनायदि जास्टिस तेरुदि आसकक साविनो आनि कक नहरन मा मथासिनाय हामबाय।